Dibraj Deborma je theinai bank ni exam rena ni thanai phiaba Silchar medical college ni mia horono ambulance by tubui Jem Deborma song je director nawi thangmani bubagra by sawi bini Nukhong tini phongkosang jora tabuk sok paikha Dibraj Deborma ni mang kwthoi phiaba mang kwthoi nugui Nukhong ni borok bus bukha khasaka bus bukha kham का और दुनिया हायोंगो तोंग या हाइखलाई बु बिहिक थ्री मानसी को कायजाक माने अमहाय बसायने कथैनि मांग कथैनो बे हाकी सिलै मकल मुक्ति कलाई बेलाय न काबलायखे कामिते बिनि मा फासंतै तिरफ्रा हास्ते बाहायनो बेलाय कथमा हामिया अमहाय रक तामनि हिंका फाइसक पाइखा मांग कथै खाबांनि ताककटाय बुखुकसं जरानि निउज नायटंनाय जत लोकरकना हायना हाय लामसगो तिनि जरानि निउज नि कक शुक्र पान्दावो तिरफ्रा हास्टो बेलाय नो खाय रकजागनाय को खाकाम जागनाय को बखा दुखु नांगमानि अमहाय कायसा पार्टी मुं मियानि जे पार्टी मुङो बेलाय नो वानामा सिंसा किरमा सिंसा तै खाकाम जागनाय कक तिरफ्रा हास्टेनि सिनि तिफ्रा सरकनि बागै बेलायनो लस हायाकाबा लांमा आरिमानि अमहाय पार्टी मुं तामनिका आसामो कोअपारेटिव बैंक तिरफ्रानि कोअपारेटिव बैंक जबनि एग्जाम रिनानि बागै साख्रिनि बागै थांलायमानि साक हायाकाबा लांमानो ताइसासा जोंसासा दा खायमानो हनै वानसक लायै अंगी हाम्पानो 19,000 हाय आजागाव जॉब नि वैकेंसी इनका 156 पोस्ट नि बागै 156 पोस्ट नि बागै तिरफ्रानि यांबानो साख्रि आयां एग्जाम रिनानि बानो आसाम हायाम हाय पत्रि पद जागाव रिनानि मा थांलायखा केबुबा शेरवाली बास अमहाय बाय थांका केबु बाक्सा ट्रेन बाय थांका अमहायनो कथमा फियाबा शेरवाली जे बास बाय थांमनि आसामनि जे दिमा हासो हायकाबा जे हाप्लं अमहाय थाय जागाव वेदर हायकाबा नकबा रकनि वेदर बिसि हामतायनि बाय आ जागाव एक्सीडेंट हायकाबा मालखुं अमहायनो कायसा पार्टी मुं पार्टी वै तिप्रासा अमहाय 3 मानसिको माने 3 मासिको बकायजाक मानि बनि बोरैबाय फियाबा बोरैनो हायकाबा जे बेकार अंगै तंमनि जब द मानो हनै एग्जाम रिना थांमनि आ जागा लांमा सखा दिब्राज देबरमा बिनि कामिंखा द महारानी कमलपुर बबुरंजन देबरमा बुफानि मुंहंखाय बेलायनो खाकाम जागनाय बेलायनो खायरक जागनाय कक तामनि हंखाय कायजाक माने 3 मानसिको बिहिगनो याकारै अ संसारनो याकारै अ नायथतक तिरफ्रा हा संसारनो याकारै ब मा थांका तामनि हंखाय किसासुक द बेकारनि समस्या हायकाबा नुखुंनो जोंसासा खायमानो हनै वानसक मुंबाय अमहायके एग्जाम रिनानै थांमानि साबलासि कपालो अमहाय खलाय पार्टी मुं पार्टीखा मियानि जे पार्टी मुं अब बेलायनो खायरक जागनाय कक साबनि अ जागाव मियानि जे पार्टी मुं साया अंखना तामनिका तिरफ्रा हास्टेनि तिरफ्रानि कोअपारेटिव बैंक जि जब हंकांकांकाय तामनि बागै गुबुन हास्टेव थाङै एग्जाम दिनानि नां अमहाय खलायिनो कक सिसाय टंखा बाबायसे यां CPIM नि बखाक्तै यां पत्रिपद दल नि बखाक्तै अमहाय खलायै कक सिलसा जागै दङ तामनका इलेक्शन बहायनो पाइ थांका ताबुक अ किसिसा पोस्ट नि बागै ताम बागै गुबुन हास्तेव एग्जाम रनानि नां अमहाय अबनि बिसिङो गोबांमा कक आसाय टंखा ताबुक अमाय खायनो मियानि पार्टी मुंनो नायनानि बागै तिप्रा मथानि बखाक्तै संजाखा MDC धीरेन्द्र देबरमा न कारै YTF GS जेम देबरमा सिलचर थाङै सिलचरनि जे मेडिकल कलेज दंमनि आ जागाव दिब्राज देबरमानो द कथै थैका हनैनो साखलाय रिजाखा आबनि यागल ब्रकनि लगेवताय खरकबा बाहायनो बेलायनो साखामिया हस्पिटल सिलचरनि हस्पिटल मेडिकल कलेज तंखो ब्रकनि मुं हंकांखाय एलोसिस मलसम 23 इयार अमहाय बिनि बुमुं आम्बासा दलायनि तै कायसा दङ बलराम
Mondol omhai khai tongo tai kaisa Larrembal Molsom Korom Sorani Sundru Shekhor Jomatia Tirisiar tai kaisa tongo Golden Jomatia 30 year omhaika tai khoroksa tongo Chito Bari Salita Barini omhaika tai kaisa women's bri sini omhai bahani tongo post rizak norokna bubagra bahani miya horo post khaike o critical je condition o tongnai heka ba medical o tabo naijagui tongnai phiaba miya horni bisingono bubagra dagi mani bkhaktoino tirfrani khorok nui MDC Direndra Deborma ba Jem Deborma Silchar thangai sogoika Silchar ambulance rokno ঠিক ঠাক খালাयै অ কথৈ ডেড বডি কথৈনো tirfra hasteo tini kifili tu bujaknai Dibraj Deborma phiaba kaisa job rina hai thangmani exam rina hai thangmani abubo tirfra state cooperative bank ni job ni post angka norok saimangka 100 ta post ni bagui tini omahai tirfra hastini tipra sorokni langma arinani nangkha phiaba borok ni Nukhong tabuk ari langkha langma do sokha phiaba borok ni Nukhong busuk jratui tabuk sobasu mano sobasu manmani abo baido borok ni Nukhong ni dukhu kosto birman abo supungjaglaha phiaba edisi hapang ni bkhakti bahaino miya press meet khlai sakha je mansa je sak dukhu manai je theinani Nukhong je mansa subanai edisi hapang omhaika CM Purnochandra Jomatia abono kare bahaino health department ni Komol Koloi bahaino saklaikha proper information nawoi bro je thangnai exam rewi je omhai patimung patine rokno je mansa subanai abono kare bahaino Jem by je Direndra MDC Direndra Deborma Silchar tongo je aro hamiyangi tongnai ba aro sabo tongkho obo nai borok joto obono handle khai kani khaiye kwthoi bahaino miya horono pathoi rohoka tini sokpaine omahai kothoma omahai patimung o patimungo 156 post ni bagui je thangmani Assam Silchar omhai potripot haijagao phiaba obo tamuni bagui tirfrani cooperative bank ni tirfrani job si abo tambai tirfrawa exam result nani jaga koreida omhai khlai party nana nang omhai kubun party ni bkhakti bahaino yang BJP hapang hayakaba government je tongnai rokni phaisingo yasi sulaimani omhai kothoma achai tongkha takoktai bukhuksong noro comment khai sahandi omhai party mungo sabo tamo sayang khana noro kaham khlai noro wansugui comment khai sahandi nainedi miya Jamsong hayakaba MDC song Silchar thangai kwthoi pathoi rohmani abono kare bahaino press meet khai samani kothomaro nainedi jorani news Pas bay no mia lại này mani pura negative dia bos hai mang lor offline pas lại borok ban này này itu apa no pas negative orang tu mia tik saya ngomong angkat kalau angik guru angur
Kalau tangke depan, sekian kami nak ikut. जों बोरमा खामाया फारो बोरनि जे थैजानाय बोरनि नुखुङो बोरनि खाकसां मा मानथों तै ओ जारा इन्जुर दंने रकम मातिफ्रा साफं परीक्षानि थांजालाय माने लांमास नामने थांनाय बरोबर दागि दागि हामै बासाथों के मेडिकल नि जा इशू दंमारो जों बाहाय के ताम खालायमा आगामी दिन नि सिएम साका आगामी दिन जों अन नायनि अनबाइन तब प्राइमरी इनफॉरमेशन से फाइग्रुप चिन थानिबो जत इनफॉरमेशन फाइगे जों अकॉर्डिंग बे ताम खायमन जों जातियक नाय हमबाय लेखा हमबाय जोंनि मीडिया फ्रेंड्स रंनो दैबो नाय दंनाय जत ताखौ दैबो हसनो हामजमा याफारो जोंनि ब्लेके गतना हामिया जों खोनालायखा हास्तेनि जत लुकुरं खोनालायखा जों बेहायनो जोंनि एडिसिनि उइ बनिति डिस्कशन खायलेखा जोंनि तिप्रासा दै राज्यनि बर'राव कोऑपरेटिव बैंक नि चाकरि रुनानि बागै थांलायजाक थांलायमानि जराहाट तेजपुर गुवाहाटीआव एग्जामिनेशन सेंटर फो आजागा थांलायमानि प्राय डेटा एकदा डेटा जराव गारि एक्सीडेंट उनखा बास एक्सीडेंट उनखा माने यागुलो थैमानिबो जों खोनाखा खरकसा थैखा होनो दैबो 2-3 जन सीरियस इंजर्ड आईसीयू तंफो सिलचर मेडिकल कॉलेज अमहायरंहि जों खोनाखा दैबो बाक्सांखे रेफार उनखा गुवाहाटीआव रेफार खायजों मानिबो घटना दं होननाय खोनावो प्रॉपर इनफॉरमेशन मायाखो इंगे बाक्सांखे डिस्चार्ज रजाखा जरा नॉर्मल इंजर्ड नाय रंखे डिस्चार्ज रजाखा गुवाहाटी आरो सिलचर मेडिकल कॉलेज नि इंगे जोंनि एमडीसी बो थाङै दङ ब्रह्मगोनां धीरेन्द्र देबबर्मा बावबो थाङै दङ आ जायगाफोरनि एरियानि थैमानि न नायनायनि बागै सिलचर मेडिकल कॉलेज दैबो सोरबा सोरबा इन्जुर ओंखारो नायनायनि बागै इंगे जोंनि एडीसी हाफांनि बोखागदै जों जोंनि तिप्रासा इन्जुर नाय दङ जरा बैंकनि कैंडिडेट दैबोनि जाति गोष्ठी थांनाय र आ जागा थाङै दुर्घटनाव दुलजानाय र बरनो जों बाहायखे जोंनि एडीसी नि बोखागदै माहाय जरा हायाव जों जुबा मानाय बनि बाङै कक सालाय दङ हानि बाङै जे इन्जुर नाय निनि बनि ताखौ बुखुर बरक बाहायनो जों बाय गोरोंदि जों बाहायखे बोसोर जरा जुबा जु खायमानो अमाहाय र जों जोंनि एडीसी बोखागदै नायलायबानो दैबो जोंनि एमडीसी बाहायनखा बोसो इन्जुरखा अमहायरावबो जों साखा इंगे जों नायलायने जोंनि एडीसी हाफांनि बोखागदै जोंनि तिप्रासा आरो कैंडिडेट इन्जुर नाय दङ जों बाहायखे एडीसी बोखागनि दै जुबावैमा नायलायने बमाहाय ताबुक धीरेन्द्र देबबर्मा होननाय खोनावो एक्जेक्ट बुं मायाखौ आं दिब्राज देबबर्मा दैबो प्राय 50 जना इन्जुर मानि चिनि थानि लिस्ट सफायाखो लिस्ट कालेक्ट खायनायनि बागै सालायखा इंगे खोनाराव चिनि र लिस्ट सफायबानो ताक्स जरा चिनि इनफरमेशन कोनो करिखो बेंग एलाकानि बिसंखा जत जानजाय एलाकानि न हयतो सावैमा खोना इंगे जों आसो गोबांमा बास एक्सीडेंट मानि दुलजानाय रंनि माने प्रॉपर बरनि ठिकाना मायाखो हानि बागै जों नाय दङ ते जरा इन्जुर नाय बनि फैमिली र बरक बेहायनो जोंनि एडीसी हाफांनि अमबाय एमडीसी ननि ईएम ते बिसिनि ऑफिसर बरक बाय कम्युनिकेशन खायदि जे अ जागा अमहाय ओंहा होनो हिंगे जों नायलायबानो बोसोर जरा बाहायखे जुबा जुब खायमा कारण जरा हायाव जों दै खरकसानो जुबा लायबानि अमनो जोंनि नाहरमो जोंनि बुबाग्रानि नाहरमो हामबाय